लोगोफोर दसे रायलायनो फैदोंमोन आरोना Ramson, hello, hello. Ramson मुझे बोला लाइक बोला ना लाइक दिया थैंक यू लाइक देने के लिए खबर कैसा है रामसन बोलो जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो रामसन लाइक करो लाइक नहीं दिया तो आप बताओ कैसे है मैं ठीक नहीं हूँ जी मैं ठीक हूँ आप क्यों ठीक नहीं हो बोलो क्या हुआ है क्या बोला बहुत दिन हो गया बुखार में है अच्छा बुखार हुआ है ना आपको दवाई खा लो दवाइयाँ नहीं खाया क्या डॉक्टर के पास जाओ अनिल कुमार हाय अनिल कुमार बोलराम हाय क्या है थैंक यू सबको मेरे एल्बिस्किन में आने के लिए थैंक यू वेरी मच सबको ट्रेवल कैसे दोस्त कैसा सही अनिल कहाँ से हो बोला अनिल मैं बंगाईगांव से हूँ रवि आप खुले बालों में बहुत अच्छे लगते हैं मुझे दिखाइए आपके खुले बाल बहुत खूबसूरत लगते हैं बोला अच्छा ठीक है Anis, where are you from? From Bongaigaon, Assam. Cartoon, hi. Hi, Cartoon, कैसे हो? आपका लिप्स आप नेपाल का गया रुको कैसा लगे श्री राम गाइस हेलो डार्लिंग Solid splash. Zuckerna. Hello, darling. Hola, hello. Brian, my goodness. You are so beautiful. Thank you very much. Alamin. SMS. Malika to manisini napai to Hindi liko please. गेमर आप नेपाल से हो क्या बोला
जी मैं नेपाल से नहीं हूँ। उनिल आपके लिप्स सो ब्यूटीफुल बोला। आज थैंक यू विश्व जय श्री राम जय श्री राम। किसी का आ रहा है हेलो नेपाल ऐसा में से क्या हो गया भाई बोला संदेश बोरो बोरो संदेश ने आसाम बोला ना यार आप बार आप बार आपकी दिखा दो संदेश बोला नेपाल यार आप बार Stevens, nah. Hello, good morning to you. Good morning. Hello, good morning to ya. Ambrai Hemel. Okay. Ambrai apa kiri barbar ya. Ya apa Bengal as संदेश बंगाल एक आदमी है ये क्या लिखा है रे भाई हेलो बोला हेलो Steven Kitchen nice to meet you bola nice to meet you same to you dari Malu hi गाइस लाइक करो प्लीज कौन है लाइक करके दीजिए प्लीज थोड़ा हेल्प करो अगर चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ सपोर्ट करो प्लीज गाइस सपोर्ट करो अनिल कुमार आपकी शादी हो गई क्या बोला हाँ मेरा शादी हो गया अनिल दैमालू क्या दैमालू बोला गुड इवनिंग बोला गुड इवनिंग दैमालू गाइस प्लीज लाइक करो प्लीज लाइक करो हेलो ब्यूटीफुल बोला हेलो अरमान बेबी आपके पैर कहाँ है मैंने तुमको आशीर्वाद लेना है बोला अच्छा पैर तो नीचे है मेरा सुरमन टू सिम कौन है हेमेल कहाँ से हो बोला जी मैं बंगाईगांव से हूँ विश्व हाय बोला हाय अनिल ने कहाँ से हो बोला अनिल में बंगाईगांव से हूँ वेरी ब्यूटीफुल थैंक यू वेरी मच अलामीन खान और फिर बहुत खुश बोला कमला देवी हाय सिनी मेल कैसे हो जी मैं अच्छी हूँ अरमान हे देवी आपको फिर कहा है मुझे आशीर्वाद लेना है बोला आपका नेम क्या है
इमरान ने क्या बोला, आपका नेम क्या है बोला। जी मेरा नाम विश्व कवि है। हाय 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 बोडो लिखा ना क्या ये। क्या ये मनप्रीत आप अपना पेन दिखाओ। हरी नों कहाँ से हो सिस्टर। परी मेला नों कहाँ से हो। एक ही बोरो जैसा, आगे बोरो है, बोरो जैसा लग रहा है मुझे तो। मनप्रीत ने क्या लगा, आप अपना दिखाना ये मगर वाली है ये आप अपना है कुमार। हाय बोला, हाय कुमार हाय। कौन कौन है लाइक करो प्लीज। गणेश नेम मेरा नाम पूछा ना गणेश। मेरा नाम विश्व कवि है। मनप्रीत ने बोला जैसा लगता हो। गणेश ने क्या बोला, हिंदी। हेमलाल ने क्या बोला, क्या कर रही हो बोला, कुछ नहीं कर रही हो, एलबी दे रही हो। आदि दिशा हेलो सिस्टर बोला, हेलो ब्रदर अरमान देवी त्रिपा दीजिए बोला। गणेश ने क्या बोला, नेम। जी मेरा नाम पूछा है क्या गणेश। मनप्रीत ने क्या लिखा, आपका कितना अच्छा है, मैं कर रही है काम। कुमार रॉय आई डियर सिस्टर हाउ आर यू बोला। कुमार आई एम फाइन। परी व्हाट ओंख्रि इटिंग ओंख्रि व्हाट इटिंग अनला ओंख्रि अनला है। आलामीन खान और कुछ गणेश कैसे हो बोला, जी मैं अच्छी हूँ, आप कैसे हो गणेश जी। ईगल ने क्या बोला, हाय हाय ईगल। लाइक करो गाइस, लाइक करो प्लीज। एमडी बाबू एमडी मुझे एसामीस लिखना। एसामीस एमडी एसामीस पढ़ना नहीं आती मुझे। हिंदी में लिखेगा तो थोड़ा बहुत समझ में आ जाएगी। सॉरी। थैंक यू मेरी एलडी स्क्रीन में आने के लिए आपको। जारिमिन ने
आच्छा एनसि ini kata nggak apa nama sih ini एनसि हेलो बोला हेलो एनसि ओमफ्राय हेमलालनि क्या लिखा खाना हो गया क्या नहीं से खाना हो गया कि नहीं बोला खाना हो गया जी Budi क्या बोला how many member your family three member है family Alamin ने क्या लिखा और MD समीर please MD हिंदी में लिखो please जारिमिननि क्या लिखा इदि नुदोंलै मासे गावदांदां आरोना आच्छा बर'सो नालाय Sokovia हाय होनदो आरोना हिर' होनदो आरोना एनसि आप कहाँ से हो दीदी बोला एनसि मैं बङाइगाव से हूँ आप कहाँ से हो बोलो एलिजा हाय साब कालाम आब' होनबाय ना हाय साब कालाम ओमफ्राय आब' थेंक इउ एलिजा साब खालामनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरो लाइक होदोंबा लाइक होदो आरोना ओमफ्राय जोंहा हिर' मा ओंख्रिमोन होनदो आरोना ओंख्रिया अनलामोन आरो जोंनिया ओमफ्राय लाइक होदोंबा लाइक होदो सनाफोर लाइक नहीं दिया तो लाइक करो प्लीज थोड़ा हेल्प करो आरो हेमलाल ने क्या बोला आप कहाँ से हो रिप्लाई दीजिए जी मैं बङाइगाव से हूँ बङाइगाव आसाम चिरां जारिमिन बर'मान बिनानाव दंबा हर आंनो होनदों आरोना आच्छा बिनानावखौ नांगौ नामा दैमालु मा खबर होनदों आरोना खबरा मोजां एनसिया बङाइगाव में मेरा दोस्त है बहुत बोला अच्छा बङाइगाव में दोस्त है आपका MMB लाइक आनैसो ना मा जाखो बेलाय ना आनैसो आरोना लाइकल' ना लाइकल' होनो फैदो आरोना दे थेंक इउ आंनि एड्रेस होना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जांख्रिखां हाय जांख्रिखां मुसाहारि मेरे आंनि एड्रेस होना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होदोंबा लाइक होदो एनसि के असम समाज में आता होगा एसामीज समझ में आता होगा बोला हाँ एसामीज समझ में आता है लेकिन Korean के बोला what the name your son बाबू परी बाबू का नाम पूछा क्या है ना बाबू का नाम प्रियन सोन का हेमलाल ने क्या बोला लाइफ में कितना लाइफ में कितना बजे तक रहेगा बोला जी ज़्यादा टाइम नहीं रहेगा ने क्या बोला मैं तिनसुकिया से हूँ अच्छा आप तिनसुकिया से है
Sweet. Lấy tôi xịt rồi lấy xong rồi That's alright. rồi nè That's alright. xong em lần cái là life में अच्छा इंसिडेंट है मैं जिन से कैसे बोला सादिया आप नेपाली हो क्या बोला जी मैं नेपाली नहीं हूँ मैं बोडो हूँ सादिया mày một tăng sa bồ làm cái ba giây lại vào phi ba giây lại vào phi lại bài in ra nè sa nương lại vô phi lại rồi mà ba giá đường nào mà lại vô phi này á rồi Sangkrikang Musariaman juga dinaysa pastayem live pau logo mendung nengko abon dana dinaysa pastayem fidung berkemana Sangkrikang Musahari thank you very much आंनि लाइभआव pastayem फैनायनि थाखाय ना गोजोननाय थाबाय मा खबर ओमफ्राय मिथियामोन दे lagi lah pastayem अपना lagi lah pastayem अपना live live तो आई बोला फर्स्ट टाइम आई है ना आपकी थैंक यू putting the below what is your favorite curry my favorite curry बोडो माय फेवरेट करी है लेकिन इसको क्या बोलते हैं बोडो में सोबाई बोलते हैं सोबाई विक्रम हाय सिस्टर बोला हाय हाय ब्रदर कैसे हो विक्रम किंतु माबा खालाम Dani dan Ramsyari Sobudarna hello dan hello ओमफ्राय हेनसिया I love Bodo गाल बोला thank you हेनसि जांख्रिका मोसारिया मा होनदों आब'आ बबे जायगानि जाखो होनदों आरोना आङो बङाइगावनि आगै नों अबेनिमोनबा इंस्टाग्राम मेरा बोडो गाल दोस्ती है बहुत बोला अच्छा बोडो दोस्ती है आपका बहुत हेलो लाइक फैदों नुवाखै नामा तो खामानि मावदों नै दायोआव दे लाइक फैदो र' नै आजा हाइनास्रि बर' आगै नुजाफैदो आरोना गुड इभिनिं आब' सना लाइक होबाय दे होनदों आरो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आंनि लिस्टआ फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जाख्रिखाङा मा होनदों आं क'क्राझारनि आब' होनदों आरोना क'क्राझारनि आरो नोङो ना आगै ओमफ्राय जोंहा रिसोभ फैदो आरोना हेलौ बोला हाय रिसोभ कैसे हो hello I
खुलुमबाय बोला ना ओमफ्राय जा रिसेप्टनिया बोला हाउ आर इउ बोला आई एम फाइन ओमफ्राय रिसेप्टआ गुड बोला गुड थाइनासो मा दे दिनै गोसोखांदों आब' होनदोंना नंगौ नामा आगै ओमफ्राय दाखौहाय रिसेप्ट बाय बाय बोला रिसेप्ट लाइक क्या तो लाइक करके बाय बाय बोलो प्लीज ओमफ्राय जा निदान रामसियारिया साब खालामना होबाय आं बिके आगै आंनिखौबो सापर्ट खालामना होदो दे आगै आंनि भिडिअखौ एसे नायनानै मा होनो कमेन्ट हरनानै दोन आरोना आं दायो बानायना हरफिनगोन निदान कमेन्ट हरनानै दोन दे आगै दे भिडिअखौ एसे नायनानै दे ओमफ्राय जाहायनासो जागोन होनदों बाय बाय आब' लाइकल' होनाय फैबाय दे होनबाय आरो दे आंबो बारा गोबाव होखाया आरोना दिनै आइना जाहिनसिनि क्या बोला लेकिन मेरा बोलो दोस्ती का एसामीज बोलना आता है अच्छा एसामीज बोलना आता है बोडो लोग को भी एसामीज आता है वो ओमफ्राय जोंहा ओंख्रि गाङा माने आब' मा ओंख्रि जायामोन आरो ओंख्रिया माबासोमोन आगै मा होनो अनलासोमोन आरोना ओंख्रिया ओमफ्राय जोंहा निदाना मा होनदों अके आगै होनदों आरोना ओमफ्राय कोरि मेला माबा हाथाय माबा अनलासो निदाना लाइक दानबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय जाहोनखौनो जों फैदो आरोना मा दोननो माने आङो लाइक होदों अच्छा लगा आपका लाइफ में आके बोला थैंक यू वेरी मच हेंची माने नैबे आङो लाइक होनायाव नोङो माबादों ना हरदों ना बोरै हमनो बेयावलाय ओइ मोनसेनिखौ आङो माबा खालामदों माथो रिसिभ खालामदों ना आं लाइक होगासिनो नों बे जेराव माबा हरदोंना नोङो कल हरदोंना बेयाव आङो लाइक होगासिनो ना नों नुवाखैमोन नामा फार्स्टआव जांख्रिखाङा मोनदों आब' गासै न'खराव साबैसे दं होनदों आरोना न'खरावथ' बुरजा दङ ओमफ्राय दायो फिसाज्लाजों आंजों दङ आरोना जांख्रिखां ओमफ्राय सन्जिब अनिल कुमार हाय आरोना हाय अनिल कुमार सन्जीव सॉरी इंग्लिश तो आता नहीं है जा हिमांश्री हिमांश्री हाय दीदी क्या कर रही हो बोला एलबी दे रही हूँ मैं नजर मानो नोङो खोलै ओमफ्राय दा सन्जीव अनिल ने क्या बोला फेरी ब्यूटी पूरा थैंक यू वेरी मच अनिल संजीव ने क्या बोला नया होमबाबो दाननाङा दे माबाखौ मेसेजखौ दाननाङाब्रा नोंलाय मा मानसियालाय लाइकबो हगासिनो खोमा मानसिया ओमफ्राय
दसेल'सो होखागोन माने सोलायाव गाबोन माबा दङ ना एगजाम दङ माबायाव अविनाश लाइक थैंक यू अविनाश मेरे दूसरे में आने के लिए अविनाश ने क्या बोला अहम गुड इवनिंग बोला एहम गुड इवनिंग अविनाश हैंडसम आप क्या है single Awin Bahasa Dinanau dong lawar ra ang single dari nanggo nama nanggo single je nama nazar amra arma nama ke hai Mary girlfriend ban jao bola amra Avinas sama ke kaise ho bola दिन में अच्छे हो आप कैसे हो अविनाश पर ini क्या बोला गुड मॉर्निंग बाय बाय मॉर्निंग गुड मॉर्निंग बाय बाय Avinas on bola na on Avinas on bola Avinas Baca program pun dari na masa masa nani masa naik gukurnya ya nama program omprai Avinas sama kobor dari na mezang koborไปเน้นๆเดี๋ยวมันเดี๋ยวนี้คือไว้ดิไล่เครื่องแบบเพื่อดันกลับมันAvinas on na Avinas क्या लिखा ओके दीदी बाय बोला ओके पुंटी बाय Avinas on
आं बुंनोसैलै बिदिखौ ओमफ्राय एनसिनि केबलका केरिं योर लाइफ बोला थेंक इउ हेन्सि थेंक इउ भेरि माच गेरे जांख्रिखाङा आब' नोंनि अरिजिनेल न'आ सिगाङाव बबेयावमोन आरोना अरिजिनेल न'आ पानबारियावमोन जांख्रिखां ओमफ्राय अबिनाशा अन होनदो आरोना खनसेबा 24 लाइक दं आरोना थेंक इउ फार्स्ट टाइम आंनि बेयाव फैदों आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय माला एलबि होखो नुवासै आं आरोना आङो होनो होआ साराय 5ता जाहांलायबायमोन ओमफ्राय सन्जिबा दे होदोना नोंनि कमेन्ट नाया माथो बाजैनो आदसा आंना टाउनावसो दंमोन आरोना टाउनाव दंमोन आरो नोंना सन्जिबा ओमफ्राय अबिनाशा अन होनदों अबिनाश अन सानदों दे होबाय दा आंबो अन दं होनदों आरोना दे मा खबरलै सनजित होनदों अबिनाशा मा खबरलै होनबाय नोंखौनो ibu nama apa nanti hujan ada aku baru komen akan hero nanya phúc इथिं फैदो नै हाय मानो गाबखो होनदों नोंसोर फैयाखैना ओंखायनो गाबदों आङो गाबगासिगोन आरोना फैबायना थेंक इउ आंनि बिसिना फैनायनि थाखाय फुक इथिं थांबायबो नामालै फुक इथिं लाइकबो होदोब्रा लाइकबो होनांगौ अननायजों आंखौ बरायथार अननायजों अननायजों बरायथारनो थिनगोन नामा आंखौ आदसा आर'नाइजों आं बोरै जागोन आर'नाइ होनानै मा होनो फुगिथिं नोंखौ आङो बरायनाय जाबाय ना माब्रैहाय रोंलायलाङा दै मिनिबाय आरो होनो अबिनाशा अन दं नामालाय फुगिथिं होनदों माथो साफाथारा आरोना नंगौ नामा thank you फुगिथिं अरे मा होनलाबायो नोंलाय
नायफिनोलै नोजोर मा जाखो मानसिलाय ओमफ्राय जों सन्जिबा अन होनो दाना अ हरै ओमफ्राय जों जांख्रिखाङामोन दे आब' जों दोनसे गोदै मिलौदो मेथाइ खनदो होनदो बर'नि बागुरुम्बाखौनो खननोसै नामा बागुरुम्बा बागुरुम्बा खोनासंनो नामा बागुरुम्बाखौनो खिन्थु बागुरुम्बाखौबो रोङो आरोना एसे बे बागुरुम्बाखौल' रोङो जों रन्जित सन्जित आं बारा मा होनो रोंलायलाङा दे सरि दे बिथिं नै माबा बन्द' खालामखो सिरि सिरि ओइ सासे मानसिखौ नायदोंमोन दे सरि दे फुगिथिं दे ओमफ्राय जागा जगदिस फैदो दास हाय होनदेरना हाय जगदिस पिज्जा मा जाखो पिज्जा पिज्जा मुझे अच्छा नहीं लगते अरे जगदीश मानके की करी आशा बोला एको करा নাই আছে এনে এলবিডি আছে ডিঙ্গা লাইদান বাজে जिउ सनान आरोना थेंक इउ डिंगा थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय आरोना आंनि गोसोना फैनायनि थाखाय जगदीशा की खबर तुम्हार बोला खबर तो ভাল আছে বর্তমান जगदीश ओमफ्राय डिंगा मा होनखो दुखुलै बाजै आरोना दुखुआ मानोबामोन आरोना ओमफ्राय आं दाख्लै एसे सोरनिबा लाइफआव एसे खोनाहोदोंमोन आङो दिंगा माबोरै जाबावगोन नोंना ओमफ्राय आं बहा दं बाजै होनदों आरोना थानाय जायगायावनो दं आङो ना रुमावनो दं आरो दिंगा ओमफ्राय माबोरै जाखो नोंनि खबरा मोसौ बिथिङा लाना खारबासो आंजों साला होनदोंना लाना खारजाबासो अ नंगौना ओमफ्राय जांख्रिखाङामोन होनदों जायोदों आब' होनदों मा बारा खान्दा माबा सटखौ बुजिलायलांनो नागिरालै सरि दे ओमफ्राय जोंहा दिंगाया जेबो उफाय गैला माथो ओंथि होनदोंना माथो खालामबावनो आरोना दुखु जाबाय दा ओमफ्राय बिथिङा गाबबायलै सिबाय ना मारै जाबावनो मालाबा फैफिनसिगोन दे ओमफ्राय जोंखौ बिथिङाव मोनदेरगोन आंबो लाइक गोमारनोसैलाय दे होनदोंना औ माइ गड दासो आरोना बिथिं लाइकआ आङो गावनि एलबियाव हाबबावोल' मालाबा मोनायाव लाइकसो होग्रोयो आङो लाइक होनानै गालांनांगोन ना नोङो ओमफ्राय जों दिंगाया मा होनदों लाभ बिरहोबाय बाजै होनदोंना बिरहोबाय बाजै होनदोंना अ थेंक इउ दिंगा थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा हाइफ्रा मा थायोलै आगै आङो मा होनो बङाइगावआव थायो आरोना ओमफ्राय बङाइगावनि नङा जेनेबा थायो आङो ओमफ्राय दिंगाया मा होनदों जोंहा मोलै बाजै मालै बाजै होनदों आरोना ओंलै बाजै होनदों आरोना
फुलगम Gabon naman hero. Are you? Yes. Hero gumantian likale akhirnya leka. Are you eating fuska? Tinggaman ke buku tayo enjoy ni video upload pedengang darana acha. Dini hoनाय नामा? आंनिखौबो नायनानै होब्रा दिंगा भिडिअ नागार आंबो आपल'ड होदोंमोन बुकुनि थाखायनो इन्जय थानो गोसो जाया नाथाय सनार माथो खालामबावनो आरोना थानांसिगोन आरो मा बाजै होनबाय आरोना थानांसिगोन थादो नों दुखु थाबाय थानानैबोथ' जानाय नंला आरोना नोङो नै दायो जि खामानिखौ आगान सुरदों बेखौ माबाबाय थादो आरोना नाजाबाय थादो नोंहा सानसे फैफिनसिगोन ना ओमफ्राय कम्पानि थांसै बाजैया बाजै आंहा आइया मा गोसोखांलायखो बेलाय मानो मानो थांनांगौ जाखो ना ओमफ्राय जोंखौ बिदिनो नों आंजों लोगो दंखायो ना सना होनदों आरो नोंजों आङो लोगो दंखायोथ' कुलिथि लोगो खालामखानायसो नोंसो बानायाखै बायदि मोनदों आंखौ आंना लोगो खालामखानाय बेखायनोथ' मा होनो नोङो मा होनो एलबि होबाथाय नटिफिकेसन फैयोना आंनावबो ओमफ्राय जों दिंगाया आंखौ उफाय गैला होननानै गाबबाय आरोना नंगौना जा खुसि फैदोंहाय माने भुटाननानै दिंगाया मानखौ कम्पानि थांनानै बाजै बहा ओमफ्राय थांनोसै बाजै आंहा होनदों नामा मानो थांनांगौ जाखो जायगायावनो थानानै खामायोना ओमफ्राय जों खुसि मोनदोंहाय खुसि थेंक इउ आंनि एम्बेसडर फैनायनि थाखाय मेरे एम्बेसडर में आने के लिए थैंक यू वेरी मच लाइक नहीं किया तो लाइक करो गाइस लोगोफोर लाइक जाके बा लाइक होदो आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार फैदो आरोना हेलौ मेम गुड इभिनिं होनदो आरोना गुड इभिनिं मिस्टार you eating fuska हीरो कमर आर यू ईटिंग फुसका फुसका तो बहुत पसंद है बहुत खाती भी है फुसका बहुत अच्छा लगती है जांख्रिखाङा मा आब' गुमैया माबा जब मावो नामा मावनायाथ' मावोमोनलै मावो आरो आगै ओमफ्राय दिंगा मा होनगोन नोंखौ बाजै जिउ भिडिअखौ होनदों आरोना नुवाखै बाजै होनदों नुवाखै आरोना दिंगा नायनानै होदो जोंहा अननानै एसे आरोना दुखुखौ दोननानैबाबो एसे नायना होदो आरोना खुशी ने क्या बोला हावारी बोला आई एम फाइन खुशी ओमफ्राय हीरो कमर बिरयानी तो सबको पसंद है आपको भी पसंद होगा ना